हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ गिबियाव आंनि जायला ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर, गोबाव सम जाबाय आं भिडिअ लाबोया, बिदि भिडिअ लाबोनो सानो, नाथाय टाइम टेबोल मिलाया लोगोफोर। ओमफ्राय आरो जोंना गोदान ना भिउसफोरबो फैया, ओंखायनो बारा इन्ट्रेस्ट मोनला लाङा आरो लोगोफोर। नोंथांमोना सापर्ट होलांबाय थादो आंनि इउटुब चेनेलखौबो, नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ नायलांबाय थादो लोगोफोर। दा आं बेरायफैदों नैबे सालबारियाव, जेरैथिंबो साल आरोना, ओरैबायदि गुवार बे साल लानाय, साल दंफां गोजा आरो लोगोफोर, इयो गासिबो साल। लहा होनो बेखौ, लहा, बिफांनि लहा, मिथिबायना? ओरैबायदि टनटना बे दंफांखौ जुदि न' खुन्थिया गायनो मोनबा, नोंनि सिमेन्ट खुन्थियायाबो हास्लाबनाय नङा बेजों जोरनायाव लोगोफोर। नाय, ओरैबायदि सिदा दं आरो नै, बा बुंनो नाङालै लोगोफोर। जायगायाबो बिराद मोजां दाबायदियाव। बेवहाय पिकनिकफोर जानो मोनोमोनब्ला, पिकनिक जानो मोनोब्ला बे जायगायावहाय बिराद मोजां जागौमोन लोगोफोर। माबा पिकनिक स्पट खुलिनो मोनोब्ला, नाथाय बियो फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्दारावसो दङ नालाय, ओंखायनो दा बेफोरबायदि खालामनो हाया आरो। दा बिदियावहाय पिकनिक स्पटफोर बानायनो मोनोमोनब्ला ओरैबायदि मोजां जागौमोन आरो लोगोफोर। नै जेरैबो साल दंफां आरो इयो, दस्रा दंफाङा लोगोफोर, सालसो अरिजिनेल। लहा, इयो लहा, बिफांनि लहा होनना बुङो जाहैबाय बेखौ, बिफांनि लहा। ओरैबायदि डेन्जारेस दंफां आरो इयो लोगोफोर। लहासोब्रा इयो, टनटना जेबो जाखाया फाग्लासो। दाबायदियाव बे दंफांखौ माबासो 10थाथ' नङा, 20 दालसो मोनोब्ला बिल्डिं बायदि न' लुगौमोन लोगोफोर। थाम्फैयाबो डिस्टार्बलै, हाग्राबारि जाहैबाय दालाय, थाम्फैफ्रा नोगोद डिस्टार्ब लोगोफोर। बेबायदि दंफांखौ आं 10 दाल बा 20 दाल मोनोबा, न'खौ ओरैबायदि मोजां लुगौ। पस्ट खुन्थिया होआ जागौ लोगोफोर, पस्ट खुन्थिया। नाथाय पस्ट खुन्थियानिफ्राय बे दंफाङा अरिजिनेलसिन आरो लोगोफोर। लहा, इयो लहा। नै बेफोरखौ मोनोबा, नैबे ओरैबायदि सिदाखादा फांनैयाव नै, बवा, गुदिनिफ्राय लानानै गोजौसिम फलिजोबखायोरा लोगोफोर। बिदि बागाना आंनाव थायोब्ला नायसाय, ओरैबायदि मालिक जागौलै। गोदोहाय ब्रिटिशफ्राबो गायना गालाङाखिसै नालाय जोंनि हायावहाय, ओंखायनो बेखौ गायनांगौला। नों दा जेन'बा आं दा गायबाय, दा बोथोराव नों बोरायाला थैहैबावगोनसो होनब्लाबो बेबायदि गिदिर जाबावनाय नङा, मिथिबाय? नों थैहैबावगोन होनब्लाबो बेबायदि गिदिर जानाय नङा लोगोफोर, मिथिबाय? ओरैबायदि बोसोर नांगौ बे साल दंफाङा देरनो, ओरैबायदि टाइम नांखागौ लोगोफोर। बे गाम्बारि बिफांफ्रा गायनानै 10 बोसोरजोंनो हाजायो दा, बे दंफाङा हाजाया। ओरैबायदि बोसोर नांगौ। नोङो साननानै नायदो, नैबे फिसायानो खय बोसोर जाबाय गैयालाबो, 15 बोसोरसो जाबाय खोमा बेनो। बिदि जानांगौब्लालाय नोङो थखन थुखैलायनो थैहैबावगोनसो खोमा दाबायदियाव नोङो गायनांगौला। बेसेबां गिदिर नायसाय, बिफांनि लहालै बेफोरो, पस्ट खुन्थियानो हाया। ओरैबायदि गोरा, ओरैबायदि मजबुत, डेन्जार मोजां बिदिखौ मोनोला लोगोफोर। ओरैनो आंबो फैबाय थानायबो जाया नालाय, ओरैनो सालगुरियावहाय साल बागानखौ नायलाङासै होननानै नोंथांमोननोबो देखायनाय जाबाय। नोंथांमोना नायलांदो आरो। ओरैनो साल दंफाङा मा रोखोम, नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो। आंथ' जास्ट ओरैनो नोंथांमोननो देखायबाय। ओरैबायदि गुवार बे साल बागाना, ओरैबो जोबमा आरोखि, बेसेबांबा गुवार खायो लोगोफोर, मिथिबायना? दै नायलानो माबा लहाखौ दांनाय बायदिसो मोनखायो नै फाग्लासो दंफाङानो। नै बेखौ सोरबा दानना लांबाय नै, हिसाबाव बिदि दाननो नाङा। बे जाहैबाय फरेस्टनिनो जाहैबाय, इयो नोंनि पारमानेन्ट हायावनि नङा। सोरबा सिखा देन्था खालामनो
दानना लांखादों बेखौ नै लोगोफोर बेसे मजबुत नुखायो नै मा ब्लार नुयो मबाइलालाय ओरैबायदि गोरा आरोखि दंफाङा दे लोगोफोर भिडिअखौ इयावनो दोनथ'नाय जाबाय बारा गोलावबो होनो हायालै भिउसफ्रानो थाङा माथो खालामबावनाय नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थादो आरो बा